द्वितीय तिमथिय गोथार बाइबेल द्वितीय तिमथिय 3:2 पदनिफ्राय जोङो बेखौ नुनो मोनो बेनिफ्राय जोङो नुनो मोनो जे संसाराव बेबायदि गिथाव बाथाव बेमार आजार बांग्रि दावहा आंखाल बेनिफ्राय गावजों गाव नाख्रेबलायनाय दानथारलायनाय जेब्ला जागोन मानसिफ्रा संसारनि मानसिफ्रा गासैबो गिख्रंजोबगोन होननानै गोथार बाइबेलनि लुकासनि लिरनाय 21:26 पदनाव जोङो नुनो मोनो गांसेनि थेसलनिकिया 5:3 पदनावबो लिरनाय दङ जे संसारनि मानसिफ्रा संसारनि बेफोर गाज्रि जाथाय गिथावथावफोरखौ नुनानै बयबो गिख्रंजोबगोन दिनैनि बे संसाराव बे जुगाव बयनिबो गोसोआव दं जे संसारा मा जागोन 2020 सना मानसि जाथिनि थाखाय जोबोद गिख्रंथावमोन 21 सनाव मोजां जागोन खोमा सानदोंमोन नाथाय आरो 2021 सनावबो आरो बाराद्रायनिफ्राय बाराद्रायसो गिथावा मानसिनि जिबनाव सफैबाय बेखौ नुनानै दिनै बयबो मानसिनि गोसोआव जाखांजों जे 2022 सनाबा माब्रै जागोन 23 सनाबा माब्रै जागोन जोङो नुगासिनो दं जे मानसिनि जिबनाव खैफोदना दुखुआ दाहाया थैनांगौआ बारायनायनिफ्राय बारायबोगासिनो दं 2020 सननिफ्राय 2021 सनाव बांसिन जाबाय बिदिब्ला बेखौ नायोब्ला जोङो मा होनो 2022 सनाव आरो बांसिन जागोन 2023 सनाव आरो बांसिन जागोन मानोना शास्त्र बुंनाय दं जिसु ख्रिस्टनि फैफिननाय दिना जेब्ला खाथि जागोन अब्ला संसाराव गोजोननाया गैया जागोन मानसिफ्रा मा खालामगोन महाय गोजोननाय मोनगोन नागिरबायगोन गिख्रंगोन आन्दायबायगोन बासायजानायखौ महाय मोनगोन बेमारनिफ्राय बासायजानो थाखाय मबेबा डाक्टारा मुलि होनो हागोन नामा मबेबा भेक्सिना बासायनो हागोन नामा बेबायदि नागिरनाय आरो बेमार आजारा जायोब्ला जों माब्रै बासायजानाय मुलि महायनिफ्राय मोनजानाय थाखा फैसा नागिरनाय जमायना दोननाय नै दानि बे जुगाव मानसिनि जिबनाव मानसिफोरनि न'खरफोराव जोङो नुगासिनो दं बे गासैबो नुथायफोरनि गेजेरजों जों बेखौनो स्पष्ट स्रायै मिथिनो मोनबाय जे इसोरनि बिसा जिसु ख्रिस्ट गाव सोरगोआव थांफिननायनि सिगां बियो बुंलांदोंमोन आङो संसाराव फैफिनगोन जायफ्रा बिफा इसोरखौ फोथायनानै बिनि थिननाय बायदि गोजों आखुजों अननाय गोसोजों गोरोबलायनायजों रायजो जानानै दं बे मानसिफोरखौ इसोरनि थाग्रा रायजो सोरगो रायजोआव लांनो आङो फैफिनगोन होननानै बुंनाय बाथ्राया जिसुनि बे फैफिनगोन दिना एखे खाथिथार जाथारबाय होननानै जोङो मोनदांनो मोनो आरो बुजिनो जोङो हायो बेनि थाखायनो जिसु ख्रिस्टआ जुदि गावनि फोथायग्राफोरखौ संसारनि मानसिफोरखौ बे संसारनि दुखु जाल्लानिफ्राय लांनो जुदि फैनोसैब्ला बे जिसुजों सोरबायदि मानसिया थांफानो हागोन सोरबायदि मानसिया थांफानो हागोन गोथार शास्त्र बाइबेलाव गितमालानि 15 नम्बर आरो 24 नम्बराव बुंदों जाय मानसिफोरनि आखायाव जिनिद गैया जाय मानसिफोरनि गोसोआव खालाय गैया बे मानसिफ्रासो जिसु ख्रिस्टनि बे फैफिनगोन दिनाव जिसु ख्रिस्टजों लोगोसे जोमैनि रथनाव उरायखोलांनो हागोन आखायाव जिनिद जायफोरहा गैया जायफोरनि गोसोआव खालाय गैया जायफोरनि गोसोआव अननाय दं बे अननाय गोसो गोनां मानसिफ्रा गुबुननि इनाय माब्लाबाबो खालामनाय नङा दस्रानि खहा माब्लाबाबो खालामनाय नङा सोरबा सासे हौवासाया सोरबा सासे हिनजावसाखौ नस्थ' खालामनानै जिबन नस्थ' खालामनाय नङा सोरबा सासे बिमा बिफाया सोरनिबा जिबनखौ नस्थ' खालामनो थाखाय गावनि नांगौखौ बुथुमनो थाखाय सोरखौबा हाखराव खोख्लैनाय नङा बा सोरनिबा मोननांगौखौ सेदलाबनाय नङा बेबायदि जाया गोजों गोसो गोनां सिदा गोसो गोनां गुरै गोसो गोनां बे मानसिफ्रा मालाबाबो बिसोर मालायनि इनाय मावनाय नङा बा बिसोरनि आखायाव जिनिद नांनाय नङा बेबायदि मानसिखौसो जिसुआ गावनि जोमैनि रथनाव फैनाय समाव लांफागोन होननानै बुंदों बेनि थाखायनो जोंनि बे संसारनि नुथायफ्रा जुदि जोंनो दिन्थिबायब्ला जिसुनि फैफिनगोन दिना खाथि जाबाय संसाराव गिथावथाव जाबाय गोजोननाय गैया जाबाय बेनि थाखायनो जोङो दा बे जिसुजों थांफानो हानाय बायदि जोङो गावखौ सुस्रानानै जोङो
थानो गोनां आरो नेनो गोनां जाबाय। शास्त्र गोथार शास्त्र बेखौबो बुंदों जे बे जिसुजों थांफानो लोगो मोननो थाखाय गाव गावनि गाज्रि आखलफोरखौ सुस्राजोबनानै गाज्रि आखलफोरखौ गारनानै गोसो गोथार लानानै जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो थाखाय थांफानो थाखाय प्रार्थनाजों नेनानै थानोबो शास्त्रआ थिनदों। बेनि थाखायनो बे गिथावथाव बोथोराव जों जुदि जिसुजों लांफा जाथावथाव जानांगौब्ला बिखौ नेनानै थानांगौब्ला जोङो देहानांगौब्ला जोङो जिनिद आखाइयाव मैला गैयै गोसोआव खालाय गैयै जुदि जानांगौब्ला जों जोंनि नाजानायजों जोङो हानाय नङा। मानोना मानसिया गावनो गोथार जानो हायोमोनब्ला धोरोमिया जानो हायोमोनब्ला जिसु ख्रिस्टआ सोरगोनिफ्राय बे संसाराव बलिदान फैनानै बलिदान जाफैनो गोनां जानाय नङामोन। बेनि थाखायनो मा जिसु ख्रिस्टनि थैयावल' सुस्रा जानाय दं। बेनि थाखायनो जोङो सुस्रा जानानै जिसु ख्रिस्टजों फोथार जानानै बिनि फैनाय दिनाव जोङो बेजों थांफानो नेनांगौब्ला जोङो बे जिसु ख्रिस्टनियाव जोङो प्रार्थनाजों नांथाबनानै थानांगोन। जाकबनि 4:9 8 फट 9 फटनाव बुंदों। बेनि थाखायनो गोदाव सोराव आन्दायनानै थानाय मानसिफोर, गोनो गोथो गिगुलुंनानै थानाय मानसिफोर, नोंसोरो इसोरनि खाथियाव फैदो, जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैदो आरो गाव गावनि गोसोखौ फोथारदो, सुस्रा जादो। माने गाज्रि आखुखौ नाजावदो, गाव गावनि आखाइफोरखौ जिनिद गैयै खालामदो होननानै बुंदों। बेनिफ्राय 9 फटनाव मा बुंदों? दिनैनि बे जुगआ पिकनिक जाग्लुंनाय, बेरायग्लुंनाय, टाउन बेरायग्लुंनाय, आलासि जाग्लुंनायनि सम नङा। नोंसोरनि मिनिग्लांनाया, नोंसोरनि रंजाग्लांनाया, बेरायग्लांनाया गाबनायाव सोलायस्लायदो होननानै बुंदों। मानोना जोंनि बे जुगाव जोंनि जिबनाव, मानसिनि जिबनाव ओरैबायदि गिथावथाव बेमार आजार खैफोदफ्रा साग्लोबबोगासिनो दं जे दिनै आं मा जागोन आरो गाबोनबा आं मा जागोन, दिनै आंनि गथ' गथाया मा जागोन, गाबोनबा मा जागोन, जोङो जेबो बुंस'नो हाया आरो गेरेन्थि गैयै जाबाय। बेनि थाखायनो जोङो थोर थोर मावज्लायनानै आंनि फिसाफ्रा जे कर'ना बेमार नङाब्ला मबेबा खैफोदनाव मबेबा एक्सिडेन्टआव गोग्लैया, नङाब्ला जिसु फैनाय समाव जेन गालांजाया, नङाब्ला आं जे बे संसारनि गिथावथाव खैफोदफ्राव गोग्लैया आरो जिसुनि बै फैनायाव आङो जे गालांजाया, बेनि थाखाय आङो माने रंजाग्लांनो नङा, नाथाय मोदोम मावज्लायनानै थोथोर बोबोर गावखौ फोथारना दोननो थाखाय प्रार्थनाजों नेनानै थानायनि समय जाबाय। जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोमैनि रथनाव फैगोन आरो गावनि फोथायग्राफोरखौ सोरगो रायजोआव लानानै थांगोन, संसाराव गिथावथाव आरोबाव मोननैसो घटना दं। खिन्थु बे मोननैसो घटनानि आङो मोनसेखौल' बुंनो सानदों। प्रथम पिटरनि 3:8 जोङो नुनो मोनो जे जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोमैनि रथनाव गावनि फोथायग्राफोरखौ सोरगो रायजोआव लानानै बिरखोनानै थांबाय, बे संसारा गोमोरगोन। बेवहाय लिरनाय दं जे ओरैबायदि बारहुंखानि सोदोबफोरबायदि सोदोब जागोन, हु हु शब्द जागोन। असमिया बाइबेलावहाय लिरदों 2 पिटर 3:10 পদ, সেইদিনা আকাশ মণ্ডল হু হু শব্দ কৰি গুচি যাব আৰু মূল বস্তুবোৰ দগ্ধ হৈ লয় প্ৰাপ্ত হ'ব আৰু পৃথিৱী আৰু তাৰ সকলো বস্তু পুৰা যাব। এইদৰে 13 পদ, বাৰ পদ, সেই দিনৰ কাৰণে আকাশমণ্ডল পুৰি লয় প্ৰাপ্ত হ'ব আৰু মূল বস্তুবোৰ দগ্ধ হৈ গলি যাব। কিন্তু তেওঁৰ প্ৰতিজ্ঞাৰ দৰে আমি নতুন আকাশমণ্ডল আৰু নতুন পৃথিৱীলৈ অপেক্ষা কৰি আছো, সেইবোৰত ধাৰ্মিকতা নিবাস কৰে। जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोमैनि रथनाव गावनि फोथायग्राफोरखौ लाखांनानै थांगोन, बेनि उनाव संसाराव ओरैबायदि मोनसे घटना जागोन जे बे संसारा गोमोरजोबगोन। बेखौ प्रथम पिटरनि 4:7 पदनावबो लिरदों। बे संसारनि गासैनिबो जोबनायनि दिना एखे खाथि जाबाय। माबायदि जोबगोननो? गिदिर बारहुंखानि सोदोब बायदि हु हु सोदोब जागोन, नख्राङा मावग्लोबगोन, सान अखाफोर हाथरखि गासैबो गोग्लैगोन,
संसाराव नुनाय अन्थाइजों लुजानाय न' बां बायदिसिना एखे दामि बुस्थुफोर गासैबो खामनानै हाथफ्ला जाजोबगोन होननानै शास्त्रआव स्पष्ट लिरनाय दं। आरो मा जागोन? दाबनैल' जायगा थागोन, गोदान जेरुसालेम, सोरगो आरो नरक। बेखौहाय गोथार शास्त्रआव खोन्थादों। सोरगो होननानै बुङोब्ला बेवहाय दिन्थिनाय दं जेरावहाय माब्लाबाबो मानसिया थैनाय नंले, गाबनांगौ गैया, दाहा गैया, नागारज्लायनाय गैया, सान अखाफोरनि स्रां दरखार गैया। जिसुनि स्रांजोंनो बे सोरगो रायजोआ स्रां, सना रुपा हिरा मुकुटाजों साजायफबनाय, बिबार बागानजों साजायजानाय। सोरगोनि दूतफ्रा इसोरखौ हालेलुया हसाना होननानै बाख्नायनाय। नाथाय दाबसे जायगा नुजागोन जे नरक रायजो। बेखौ गोथार शास्त्रनि प्रकाशित बाक्य 21:8 बुंदों। नरक रायजोखौ दिन्थिदों जे बे नरक रायजोनि अतना ओरैबायदि गोमोरनो रोङै, आरो बे गोमोरनो रोङै अतनाव जोंनि मानसिनि जि मोदोमनिफ्राय बारग'गोन बे जिउआबो थैनो रोङै जिउ जानायखाय बे थैनो रोङै जिउआ गोमोरनो रोङै अतनाव थाङोब्ला बेवहाय खामजानायल' जागोन, खिन्थु थैनाय नङा। खामजानायल' जागोन, थैनाय नङा। बिनि थाखायनो हाय हाय होननानै बिखा सौनानै, हाथाय अटखेनानै, खानाय बुब्रुंनानै मानसिफ्रा गाबनांगोन। बेनिफ्राय मा होनो? बेवहाय एन्थलानि खोथा लिरनाय दं। गिदिर गिदिर एन्थला, बे एन्थलाफ्रा नरकआव गारजानाय मानसिफोरखौ ओरैबायदि नाख्रेबगोन, अग्लिगोन। खुगाजों हाबगोन, खोमाजों ओंखारगोन, खोमाजों हाबगोन, गुन्थुंजों ओंखारगोन। माने सिङाव जेसेबां माने दं गासैबो अग्लि अग्लि जाजोबगोन। एम्फौ मासे जुदि जोंनि मोदोमखौ अरनोब्ला, जायोब्ला जोंनि थाखाय बेसेबां खस्थ' जोङो सैनाङो, साजानाङो। नाथाय नरकनि रायजोआव हिसाब गैयै एन्थलानि अरनायाव बेयाव गारजानो गोनां जायोब्ला जों मानसिनि जिबना मा जागोन? बेनि थाखायनो बे नरक रायजोनिफ्राय रैखा जानानै सोरगो रायजोआव थांनो थाखाय जोङो दा गिनायजों, थोर थोर बोरबोरजों लामा नागिरनांगौ समया जाबाय। बाइबेल शास्त्रआव बेखौल' बुंदों, जहननि 3:13 बे सोरगो रायजोआव थांनायनि लामाया एकमात्र जिसु ख्रिस्ट'। मानोना सोरगो रायजोनिफ्राय नुजाफैनाया सासेल', बे जाबाय जिसु ख्रिस्ट'। आरो बे पृथिबियाव मानसि माहारिनि थाखाय जिउ बलिदान होनानै थांखांफिननानै सोरगोआव थांनाया सासेल', बे जाबाय जिसु ख्रिस्ट'। बेनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिफ्राय ओंखारफैदों आरो गावनि मावनो गोनां खामानिखौ मावजोबनानै मानसि माहारिनि पापनिफ्राय उद्धारनि थाखाय बलिदान जाखांनायनि उनाव बियो बे संसारनिफ्राय सोरगोआव थांफिनदों। बेनि थाखायनो सोरगोनि लामाखौ बे जिसुआ मिथिगौ। बेनि थाखायनो बियो बुंदों, आंनो नंगौ सैथोआ, आरो आंल'नो गोथाङा, आरो आंनो लामाया। बेनि थाखायनो बे संसारनि गिलु बालु थैनो गोनां सैनो गोनांनिफ्राय बासायजानानै सोरगो रायजोआव जेराव जोंखौ सोरजिनाय सोरजिगिरि बिफा दं, जेराव जोंखौ बासायनो थाखाय जिउ बाउनाय जिसु ख्रिस्ट' दं, बे रायजोआव जोङो थांनांगौब्ला, नरक रायजोनिफ्राय बारग'नांगौब्ला, संसारनि दुखु दाहा जाल्ला थैनाय गिनाय गासैनिफ्राय बारग'नांगौब्ला लामाया जाबाय एकमात्र जिसु ख्रिस्ट'ल'। बेनि थाखायनो बे जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव जोङो बयबो फैनो नाजानि। आरो बे जिसु ख्रिस्ट'आ सोरबाफ्रा बे जिसुआ सोर होननानै जुदि दिनैसिमावबो मोजाङै सिनायाखै, मिथियाखैब्ला बे जिसु ख्रिस्ट'आ सोर आरो बेनि मावनाया माबायदि बेखौ नायनो बुजिनो थाखाय नाजानाया दोनैनो जोबोद दरखार जाबाय। मानोना इफिसियानि 5:15 बुंदों, बोथोरा जोबोद गाज्रिथार, बोथोरा जोबोद गाज्रिथार। संसाराव गिथावथावनिफ्राय गिथावथाव नुजाबोगासिनो दं। बेनि थाखायनो आं मा मावदों, बहाय थांगोन, सोर आंखौ बासायगोन? गियान गोनांफोरबायदि साननाया आरो बे लामाखौ नागिरनाया दा जोबोद गोनांथार। बेनि थाखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'
फैफिनगोना खाथिथार जाबाय होननानै जोङो जि बिसय लानानै रायज्लायनो नागिरदोंमोन आङो बे बिसयखौ आङो दिनैनि थाखाय बेयावनो बुंनानै दोनबाय। दिनै बे बिसयनि बे बुंफोरनायाव बा सावरायज्लायनायाव जायफ्रा खोनासंबाय खोनासंग्रा साफ्रोमखौबो बिफा इसोरा बोर होगोन होननानै आङो आसा खालामदों आरो आङो प्रार्थना खालामदों आरो बे मानसिफ्रानो बे बिफा इसोरनि बोरजों बिनि अननायजों बे संसारनि गिलु बालुआवबो रैखा मोनगोन आरो नरक रायजोआव गाबनाङै हैनांगौ सैनाङै हैनांगौनिफ्रायबो रैखा मोननानै सोरगो रायजोआव आरामै थाहैनो अराय दिननि थाखाय थाहैनो थाखाय जोङो हागोन। बेखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। बयखौबो जोबनायाव गोजोनथोंसै।